Hello guys. Udah sikit kadang nang, time asa ten jabai. Welcome back again ane मोनसे गोदान भिडिअ. जिखौबो बरायनाय जाफिनलायबाय. मैया माने पुरा दिनै थांनाय हराव माने पुरा 12तासिम फिल्मनाय दंमोन आरो नायनो थाखायनो थाबनो सिरिमोन दे माने. ओमफ्राय नै आंना अनसुलि हिन्जावा सिला सिबगासिनो आरोना पुरा फुङाव सिखारनानै. फुं माने नै अलरेडि सान ओंखारखाबाय नै. गोजौआव मोनबाय. सिलाफोरखौबो सिबखांजोबखांबाय आरोना ओमफ्राय हाग्राफोराबो रज'जोब्बाय सब हाग्राफोरखौ साफा खालामनांसिगोन आरो. बिथिंबो नारें दंफांआबो रानलांबाय गैला सेस नै इबो रानलांबाय मा जाखोथाय एकदमबारे माने दिनै मा खालामगोन मा खालामा होननानै ओरैनो न'नि ब्लगखौनो बानायगोन होननानै सानबाय आरोना आङो आइडिया मोनसे फैबाय माने मा खालामबाय थानो आं न'नि ब्लगखौनो बानायनोसै होननानै बानायबाय आरो दा नै दानाबा आयं लानो न' मोनफैबाय आयं लानो न' आरोना जाबाबानो बिदा लानो न' नारेंखला पुरा फिथाइ थायदों आरोना इखो देरबाथाय खावना जाफैयो माने आङो नै बिराद थायदों नारेंखला मालै जों सासे बसा आंनि आवगोलनि केमेरामेन दा नोंला आरोना बनसिंगासो माने पुरा फुंनि इदि फुं खामानि मावनाया माने साइस्थ'नि थाखाय मोजां जायो आरोना मानो होनोबाथाय बे एक्सारसाइसबो जाखाबाय अलरेडि ओमफ्राय आरो न'खरनि खामानियाबो एरखाबाय आरोना एसे गुड जब दे माव नेह माम जाबाय हा माम जाबाय जायाखै एफा गोबाव जाबाय आरोना सप्तासे बारलायलांबाय होमबाबो दाबो गगा मोननायखौ बारा मोजां मोनाखैनो माने ना दाखालि हामदोंमोन आख' जाफिनबाय माने याफै या माने ओरैबायदि गगा मोननाया दै गुसु लोंना होबाय थादोंना आङो बेनि थाखायनो जाफिनदों आरोना ओरैबायदि खस्थ' माने गगा मोनबाथाय नोंथांमोना मिथियो जानो हागौ हराव हरसे उन्दुनाया मानोना गुजुनानै दाना न'आव थांफैनासै आरोना बेरा बारसिनासो फैदोंमोन आङो ओमफ्राय नै नुदोंना इथिं लांदां नुदोंना आं सब गय गायजोबनो सानदों आरोना गायबाथाय माबोरै जागोन कमेन्ट हरलाय नोंसोरो गय गायगोन ओमफ्राय गय गायगोन ओमफ्राय 10 बोसोरनि उनाव थार लागोन आं हिनजावनाव उन्थिं अमा आदार आरोना ओमफ्राय दा फैगासिनो सिगिन र' आं एसे प्रेंक खालामनि गिदियानो माने अलरेडि नुखाबाय आं प्रेंक खालामनो रोंनाय नङालै दा ओंखाम ओंख्रि संनायदो आरोना ओमफ्राय नै गेसआ अलरेडि जोबनानै दंखायो आरोना सप्तासे बारखाबायानो गेस जोबनाया नायनोसै माला सोनाय जायो गेसखौ ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट हरदोंना न'खौ मानो लिराखै न'खौ लिरबा मोजां नुगोन होननानै जा न'नि बेराखौ मानो थाखाय लिराखै होनबाथाय न'नि बेराखौ अलरेडि सोलायखानोसै आरोना बेनि थाखायनो न'नि बेराखौ लिरथ'नाय जायाखै माने इटाथ' होनो हानाय नङा आरोना अब्लाबो माने दारजा बेराना मा होनो बेखौ होनो होनना सानदों आरो मा जायो नायनोसै ओमफ्राय बिनावबो गैया आरोना सानथामानो जाबाय माइ गायनो थांनाया आयंलानाव थांदों माइ गायनो दाखालि नुखादों जानो हागौ नोंथांमोना भिडिअखौ आं दाखालि दोनना फैनायखौ ओंखामखौ इयावनो संनांगोन आरोना इयावनो ओंखाम संनांगोन गेस गैया नालाय नै हिन्जाव बे मैगं सायगासिनो माने आलु दालि संगोन रुइनो दाना बे दैखौ फुदुंबाय आरोना नै दैखौ फुदुंना लाखाबाय माने ओंख्रिखौ थाव सेरला आरोना माबा दालि आलु रुनायदो ओमफ्राय नै इथिं हिन्जावा सुगासिनो आरो पुरा ओमफ्राय लोगोफोर ओंखाम ओंख्रिया मोनबाय आरोना ओमफ्राय ओंख्रिया जेबो गैला आरो दालिल' माने ओमफ्राय आं खुरैयाव लादो आरोना ओंख्रिखौ दा थोरसियावनो लाखाबाय दानबा जानोसै लोगोफोर दानाबा ओंखाम जाखां लोंखां ओंखारबाय आरोना हाथायाव थांनो थाखाय नै इथिं हिन्जावबो ओंखारना फैबाय आरोना नै माल बुस्थु लायो माने इयो दाथ' लाजिफ्लादो इयो बाइक लिंगासिनो थांगासिनो फै थाबनो सानैजों फैबाय आरोना बोराय बुरै सानैजों फैबाय फंबाया फैदिया माने नै लोगोफोरनि सिगांथिं नाहरलाय सान्दुंआबो जा गोसाखा आरोना साथा गैया माया गैया गरम जादों जायाखै गरम जादों ना हाथारा आंथ' गरमखौ सहायनो हाया माने एसेबो लोगोफोर गरम नालाय आङो लंपेन्ट गानना फैयाखै हाफपेन्ट गानना फैयाखै आरोना गामसासो गानना फैदो आरोना हाथायाव थांनो थाखाय गामसा गानबाबोलाय माथो लाजिनो गोनां खोथा दंना गामसाया जोंनि हारिनि सिनायथिसो नालाय माथो लाजिनो गोनां दं नायदो आंनि फुल लुकखौ दिनै पुरा जोमैफोरा हेभि जाना दं आरोना पुरा मोजां जाना दं माने दहाय लोगोफोर आं लामायाव माबोरै थाबाय बार फैनायखाय बांद्राय बार फैगासिनो ना नै दाना माबा लोगोफोर इथिं ओंखारलांनोसै आरोना इथिं थांबा थाबनो जायो माने सर्टकाट जायो मेन हाइरडथिं थांबाथाय माने इथिं ओरै गिदिंनो गोनां जायो नालाय इथिं थांथ'ला माने इ साइडथिं थांबाथाय माने पुरा दंफां बारि साया मोनलाङोमोन आरोना होमबा बिथिं थांसै सान्दुं गोसाबा बिथिं सर्टकाट जायो नालाय ना सर्टकाटथिं थांबाथाय थाबनो मोनहैसिगोन नालाय बेनिखायनो सर्टकाट थांसै नै लोगोफोर बेयो जोंनि हेडमास्टारनि आवगोलनि हाइ स्कुलनि हेडमास्टारनि माबा आरोना बारि आरोना न'आ इ साइडथिं दं आरो ओमफ्राय नै माबादोंमोन जलफाय दंफां दंमोन जलफाय ओमफ्राय नारेंफोरखौ जों खावै जायोमोन माने हेडमास्टारनि न'निफ्राय माने खावै जानायनि इन्टारेस्टआनो बेलेग जायो आरोना लोगोफोर
aku मा खालामो जों हाइस्कुल थांनाय समाव बहा मा मुलि फाल्तु होनना मानसि बेफोरबायदि फाल्तु खालामदोंना खालामाखै मिथिया आरोना खिरखि सौफायोमोन जोङो लेट्रिननि पाइप सेफायोमोन फेन सेफायोमोन बहा मा मुलि बुजानो मोनबाय हाइस्कुलाव दा मिस खालामो आरोना बेफोरबायदि समखौ आंखौ माने बांसिन मास्टारफोरा नायनो बायोमोन आरोना आरो बांसिन अनोमोनबो माने बुंनो गोनांबाथाय फरायनायावबो इमानल' नङामोन नालाय ओमफ्राय इथिं आरो फाल्तु इथिं आरो आं माबामोन नालाय गेम सेक्रेटारिमोन इथिं हाइ स्कुलनि ओमफ्राय गेम सेक्रेटारि जालायनाय इमान फाल्तु खालामो नामा होननानै बिराद रायोमोन माने सारफोरा बेस्ट लाइफ होनबाथाय माने एम इ स्कुल हाइ स्कुल बेनो आरोना कलेजावथ' खामानि गैखाया नै बेनोमोन आरोना जोंनि स्कुला बेनोमोन आरो नैनो बैखिनियाव रुमा दंमोन आरो आंना नै बेखिनियाव रुमा दंमोन आरो आगोल आंना दंफां गोदोर दा बे दंफांनि गोदोरनि सिगाङावनो जोंना प्रे खालामोमोन आरोना मर्निं आरो जेनेबा सुथि जाखांनायनि उनाव आरो दा बुङो आरोना फरायनायफोरा माने एफा इन्टारेस्ट गैलाना आरोना आवगोलनि बायदि जोंसो इन्टारेस्ट खालामसैमोन माने बिराद फरायनो मोनदों क्लास 9नि रुम माने इयो लोगोफोरा हाथायाव मोनफैबाय आरोना दा मैगं नायनोसै भिन्दि लाबाय आरोना फवासेल' लाबाय पानिपुरि जागासिनो आरोना हिन्जावा माने आंनो होआखै हारसिं जागासिनो लोगोफोर हाथाइखौ खालामखांबाय आरोना बिराद गरम ना ओंखायनो माथो खालामबाय थानो लागिना दखानावनो बायना जानो होननानै माने हाथायाव बारा माल बुस्थुखौ लादिया आरोना बारा लादिया एसे एनै लाबाय ओमफ्राय बाखि मालखौ दा मोनायाव हाथाय माबा दखाननिफ्राय लानोसै आरो फाग्लासो हिन्जाव माबाफोरनि माने इदिसो लाखानांगौ जायो माने माल बुस्थुखौ माने गाजा हिन्जाव लोगो बाइकखौ लाना फैबानो जागौमोन आरोना आं सानदों माने थाबनो फैनो होनना बाइक लाबोदों ओमफ्राय दा गरमजों थाबायनो नायाखै माने लामायाव नै नाय माबोरै जाना दं लामाफोरानो मोसौआ सुदि आरो गेंग्रा जाना दा जुदि सेन्देल गानालासेनो सोरबा जुदि थाबायबाथाय आथिङा लोगो लोगो थिफुखागोन आरोना बिराद गरम दाथारा नालाय दै थान्दा लोंसै आरो दा दै थान्दा लोंलांसै ओमफ्राय थान्दा जानोसै मालायफोरनि दे कार सालायलायनो नुबाथाय सानो आरोना आं माला लागोन होननानै माला लानो हागोन होननानै माने लोगोफोर न'आव मोनसिगोन आरोना ओमफ्राय गरमानो थानो हाला माने बिराद गरम जाबाय नै न' मोनफैलायबाय बिराद थाबायनानै मा होनबावनो आरोलै लोगोफोर माल बुस्थु इसिनो लाबोदो आरोना पानिपुरिबो लाबोदो पानिपुरिखौ जानोसै दा दानाबा नैबे बिफांनि सिङाव जिरायना लानोसै आरामनो नै सोलाबखाबाय स' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव बानायबाय थाला मेंनाय मोनदों आरोना आङो ओमफ्राय दा भिडिअखौ इसिनो दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो